खुलुमबाय JN बड निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। मिरु एबसुनि बानजायनायाव मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ गाबोन दुलाराय आसाम रायजोनि गेजेराव खुंनो थाखाय साखाफारा जाबाय। आथिखालनि बादायलायनाय मुगायाव बर' फरायसाफोरखौबो गुबुनजों जुजिनो हानायनि थांखिजों बे मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ थांनाय 2013 मायथाइनिफ्राय फारियै खुंबोदोंमोन दुलाराय फरायसा आफादा। आनजाद खुंफुं आफादनि बिबानगिरिया फोरमायनाय बादिब्ला थाखो 9 आरो 10 थाखोनि मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ गाबोन दुलाराय आसामनि गासै 198 सेन्टाराव खुंनाय जागोन। खुंफुं आफादा बुंबावदों, बे खेबनि मिरु रोंगौथि सायख' आनजादाव सेथि, नैथि आरो थामथि जायगा आवग्रिनो हानाय बिजाथिफोरा नोगोद रांनि बान्थाखौ मोनगोन। बान्था हिसाबै सेथियाव नोगोद 20,000 रां, नैथियाव 15,000 रां आरो थामथियाव 10,000 रांखौ फरायसाया मोननो हागोन होननानै खौरां आफादा फोरमायदों। भारत पाकिस्ताननि सीमा ओनसोलाव गुसु बोथोरजों रोजा खुवा खुनाया साग्लोबसारदों। रोजा खुवा खुनायनि खाबु लानानै आयेन बेरेखायै सीमा बारनानै उदखारिफोरनि हाबफैखोमानाया बांदों। सुलुंनि बादिब्ला भारत पाकिस्तान सीमायाव थांनाय माखासे साननिफ्राय ड्रनजों RDX आरो हाथियारफोरखौ लाबोनाय केसआबो बांदों। उदखारिफोरा सीमा ओनसोल आरो भारतनि माखासे ओनसोलाव माखासे गिदिर जाथायखौ जाफुंसारहोनो थियारि खालामगासिनो। मख'नो गोनांदि गुसु बोथोरा सफैनाय लोगो लोगो रोजा खुवा खुनायनि जाहोनाव भारत पाकिस्तान सीमायाव सिखाव, गेंस्टार आरो उदखारिफोरा गोबां सांग्रां जानानै थायो आरो रोजा खुवा खुनायनि खाबु लानानै गावसोरनि खैसार साननायखौ जाफुंसारहोनो नाजायो उदखारिफोरा। सुलुंनि बादिब्ला पाकिस्ताननि एजेन्सि ISI नि हेफाजाबगिरिफोरा चीननि हाइटेक ड्रनखौ बाहायदों। बे ड्रनआ गोबां गोजौ थाखोसिम बिरखोनो हायो। बेबायदि थासारियाव भारतनि रैखाथि सान्थ्रि हान्जाया ड्रनखौ ट्रेस खालामनायाव गोबां बेले-बेजे सोमजिदों। बेजों लोगोसे उदखारि, गेंस्टार आरो सिखावफोरा भार्चुएल एप, डार्क नेट आरो गुबुन हादरनि सिमखौ बाहायदों, जायनि जाहोनाव भारतनि रैखाथि एजेन्सिफोरा बिसोरखौ सामलायनायाव गोबां जेंना सोमजिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।